थामहिनबा दिनखौ दिनै बर' बिमा सान होननानै बुंदों। बिथांमोनहा दिनै जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेराव आइजोफोरनिफ्राय गिबि मुंख्लं गायदे बसुमतारी आरो मुंख्लं हेलेना बसुमतारी, जाय बिथांमोनहा जोंनि बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि दैदेननायाव जोंनि बर' हारियाव जोंनि बर'फोरा मोनसे आलादा रायजो नागिरनानै बड'लेण्ड सोमावसारनायाव गिबि बिथांमोनहा मुंख्लं जादोंमोन। जाय गायदे बसुमतारी बिथाङा 32 बोसोरनि साबा गथ'फोरनि बिमामोन आरो हेलेना बसुमतारी जाय बिथाङा क्लास 9 आव फरायबाय थानाय 14 बोसोरनि सासे फरायसुलिमोन। बिथांमोनहा बै समाव जा जोंनि ओनसोलाव नैबे सराइबिल बा जमदुवार ओनसोलाव बै समाव पुलिसफोरनि जोंनि हौवाफोरखौ बा जोंनि समाजाव मानसिफोरखौ गादबनानै पुलिसफ्रा हमनानै लांनो नागिरनायाव जाय बिथांमोनहा पुलिसफोरखौ लामायाव बेंथानायाव गोबां आइजोफ्रा बेंथादोंमोन आरो बेहाय बिथांमोनहा पुलिसनि गुलियाव रुंसारि जानो गोनां जादोंमोन, मुंख्लं जादोंमोन। बे दिनखौनो लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो जों खुंबाय थादों आरो बेहाय माने बर' आइजो अनसाय आफादा बिथांमोनहाबो बेखौ माने बर' बिमा सान होननानै कनफारेन्सनि गेजेरजों गावसिनि कनफारेन्सनि गेजेरजों बेखौ फोसावनानै दोनदों आरो जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बड'लेण्ड सोमावसारनायाव बा बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जा जोंनि संग्रामाव बिथांमोनहा गिबि मुंख्लं जालांबाय, बियो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। माने जोङो मोजां मोनाब्लाबो बिथांमोनहा माने जोंनि बर'फोरनिफ्राय आइजोफ्राबो माने बेबायदि मुंख्लं जाबोनांदों आरो दा दिनैनि समाव जों बेखौनो बुंनो सानगोन जाहाथे बिथांमोननि बे मुंख्लं जानाय बा गाव गावनि जिउखौ बलिदान होनाय बेखौ जाहाथे जोंनि इयुन जोलै बा जोंनि बर' सुबुंफ्रा मान होनो रोङो, थुलुंगानायजों बेखौ माने माहारि बादखौ लानानै जोंनि मानसिफ्रा दिनै बे सान्थिखौ लानानै बर' हारिनि जौगानायनि थाखाय जोंनि हारि थामोनथा रैखाथिनि थाखाय बयबो खामानि मावनायाव ओंखारबोनांगोन। बेखौ आङो बुंनो सानो। मानोना दिनै नुनो मोन्दों जोङो गोबां मानसिया गाव हारसिङै जिउ जानाय बायदि दिनै हारसिं थांदों आरो हारसिं दिनै राव हारिमु थुनलाइ बेखौ जौगाहोनायनि नागारै माने मालाबा दा जों नुबाय थानो मोन्दों हारिनि माखासे खहा जानाय खामानिया जायाखै नङा, जालांगासिनो दङ। आइजो हिसाबैयानो जा बा समाज हिसाबैयानो जा जों जेरावबो दा माने एसे खैफोद बा जेंना जोंनि गेजेराव नुजाफैबाय थादों। दा दिनैनि दिननि गेजेरजों जोङो बेखौनो जों बयबो नायफिननांगोन जे जोंनि मोनसे समाव माने 32 बोसोरनि जाय बिमाया सासे 3 मासनि गथ' दङमोन, माने रम्बा होननाय सासे 3 मासनि गथ' दङमोन फिसाजो, जाय बिथाङाबो माने गायदे बसुमतारी माने मुंख्लंनि उनाव बे गथ'आबो थैनो गोनां जादोंमोन। होमबा बै समाव सासे 3 दाननि गथ' गोनां बिमायाबो गावनि माने जिउखौ बा गावनि फिसानि न'खरखौ माने नायालासिनो बिथाङा हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय ओंखारबोनानै जिउ दान होनांदों, माने मुंख्लं जादों। होमबा दिनैनि समाव जोङो दिनै सेल्फिस जायोबा जानाय नङा। जोङो बिथांमोनखौ थुलुंगाखांनायखौ मानसिजों थाबाय थानांगोन मान होनानै जोंनि बर' हारियाव। होमबा दिनै जोंहा बिदि गादबनाय माने बेबायदि बारा गैया। होमबा बे समाव जोङो गावखौनो एसे सेल्फिस बा हारसिंनि गावखौनो सानालासिनो बै समाव जेरै सानबोदों जोंबो माने जोंनि हारिनि जौगानाय खामानि बा जोंनि बड'फा बिथाङा बुंलांनाय बायदि जोङो हारिखौ माने गेरेमसा हारि दानायावसो जोङो बाहागो लानांगोन। आं बेखौ बुंनो सानदों। हेलेना गायदे बिथांमोना मुंख्लं जानानै बर' हारिनि गेजेराव गोबां गिदिर बिहोमा होलांबाय। नाथाय आइजोफोरखौ संरैखाथि होनो आइजो अनसाय आफादखौ दादोंमोनब्लाबो नाथाय बिथांमोना संरैखाथि होनो हायाखै। नोंथाङा बिनि सोमोन्दै मा फोरमायनो सानो? दिनै जोंनि हारियाव खालि बर' आइजो अनसाय आफादल' नङा, जोंनियाव गुबुन आफादबो जों मोनफा मोननै नाम खोनायो। खिन्थु दिनैनि दिनाव बेहाय जों खालि आफादखौल' होननानैबो जों दाय जानाय नङा। मानोना बे आफादफोरखौबो दाना होदोंमोन नोंगौ थारैनो, जे माने आइजोफोरनि संरैखाथि बा आइजोफोरनि जौगाखांनाय सांग्रांथि होनो थाखाय। नाथाय जों नुनो मोन्दों माखासे समनि माबायाव बिथांमोनहा माने गोमानानै थानाय बायदि जादों। दा दिनै रायजोफोरजों आरो बे आफादजों माने सोमोन्दोआ बा कमिउनिकेसना गैया जालांदों, जायनि जाहोनाव दिनै माने मोना जादों। आरो बेहाय जोङो बिथांमोनहा मावनो हायाखै बा मोजां मावनो हायाखै, मावदोंबाबो मोजाङै माने मावनो हायाखैखौ जों नुहुरो। आरो बेहाय बे समाव आं बेखौनो बुंनो लुगैगोन, माने मावनो सोरबा आफादखौ नेयालासिनो जों गावबो सांग्रां जानांगोन। गामि न'खर जायखिजाया आफादानो जा, धोरोमनि आफादानो जा, गामिनि आफादानो जा, जों बयबो गावनि न'खरनि मानसिखौ माने मोजां खालामनायाव, समाज दानायाव, गुन गोनां समाज दानायाव, गोजोन लाखिनायाव जों बयबो बाहागो लानांगोन। आरो बेहाय सोरखौबा आफादखौ नेयालासिनो जों गावनो माने नायलायनांगोन। आरो
बे मोनसे जोंनियाव मानोना दिनै नुदों जोंहा बांद्राय फ्रि हगारनाय नुबाय जों मानसिफोरखौ माने उदांस्रिखौ जोंनो उन्दैनिफ्रायनो जोंनो होनाय नुबाय हिन्जावानो माने उन्दैयानो जा माने गिदिरानो जा माने उदांस्रिया बयनाबो फ्रिदमा बयनाबो समान होननाय बायदि जाबाय आरो जे बै समाव नुयोमोन जों माने गुबुन हारिफोरखौ जों नुनो मोनो बिमा बिफाया माने बिराद जोथोन लायो माने अनोब्लाबो माखासे बिथांमोनहा लिमिट बा बाउन्डारि होनानै दोनो बिथांमोनहा जे माने माखासे जिनिसखौ उदां होजोबा खिन्थु जोंनियाव नुनो मोन्दों दिनै गासैबो उदांजोब आरो जोंनि गेजेराव मोनसे गिदिरसिन दिना जाहैबाय मा उन्दै बैसोआव हाबा जानाय मानो होननानै जों नुनो मोन्दों दिनै जेसेबांसि आइजोफ्रा दिनै गुबुन हारिजों थांदों बा हाबा जाखानाय आइजोआ खारदों उन्दै गोनां आइजोआ खारदों बेबायदि नुनो मोन्दों बांसिन आइजोआनो माने गासिबो उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय मानिबा बे डिसिसन हारसिं लानो रोङाखै बियो सोरनिबा थुनायाव बा गावनि गोसो माने उरां फारां जानायाव बियो हाबा जाहैदों बिनि उनाव हाबा जाखांनायनि उनाव जेब्ला गाव मेच्युर जायो होमबा बै समाव बे रियेलाइज खालामदों नङा आंनि जिउआव आं बिनिफ्राय साबसिन हौवा मोननो हायो बा आङो बे जिउआव आलदा मावनो हायो बा माने आंहा बेहायजों गोजोननाय गैया बेखौ बियो माने मिस्युर जानायनि सिगाङावनो बियो सोरबा आरो गुबुन हौवाजों बा गावनि हारिनि खोथा सानालासिनो गुबुन हारिजों खारलांनाय माने बे जाथारदों नंखायनो जोङो बेखौ माबानो थाखाय जों उन्दैयावनो माने उन्दै बैसोआव हाबा जानाय बा बेखौ जोङो माबागोनांगोन बन्द' खालामगोनांगोन आरो बेखौ खालामनो थाखाय जोङो साफ्रोमबो गामिनि मानसि आइजो माहारि बा गावबुरा समाजनि गासै साफ्रोमबो मानसिया जों बेखौ खामानिखौ मावनांगोन जोङो आरो मन्दिरफ्राव थानाय बा फुजारिफोर बेफोर जों उन्दै बैसोआव हाबा होआ बे माखासे माबाखौ जों लाथारोबासो जोङो बेखौ मोजां खालामनो हागोन होननानै जों सानो मानोना उन्दै बैसोआव हाबा जानाय माने बे लेखाबो रोंनाय नंखाया बियो सोलोंथायावबो बियो आरो खामानियावबो बियो आरो बे फिजिकेलि मेन्टेलि बियो माने ग्रथ जानाय बा डेभेलप जानाय मानसि नंखाया नंखायनो जोङो बेहाय जे ल'आ जा थिखोनाय जोंहा होना दङ माने जेसेबां बैसोआव हाबा जानो थाखाय माबादों बिसिम हाबा जानाय माने मोनहैयागौ माने जोङो एज बार मोनहैयागौ माने जोङो हाबा होनाय बेखौ खालामालासिनो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जों सिगाङावनो माने बन्द' खालामनो जों हाथारनांगोन आरो